दिनै जों फुटबल गेलेनानै जोबोर मोजां मोनदों आरो बिथांमोन सार सन्दन बसुमतारी बिथाङा जोंखौ हेल्प खालामदों थेंक इउ सारखौबो आरो जोंनिनो कोच आब'लोखि बसुमतारी बिथाङा जोंखौ गोबां खस्थ' खालामनानैबाबो फोरोंफैयो आब'खौबो थेंक इउ आरोबाव जोंनिनो सार सन्जिब सापार सारखौबो थेंक इउ बिथाङाबो जोंखौ बिरादनो हेल्प खालामदों जोंनि थाखाय जार्सि बल गोबां अनसुंथाइ होफैदों सारखौबो थेंक इउ दिनैहाय नोंसोरो सेथि बान्थाखौ मोननो हाबाय उननि बेलायावहाय माबायदि नाजाबावगोन नोंथांमोना फुटबलावहाय उननि बेलायाव जों नाजाबावगोन जेसेबां हायो एसेबांनो डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांनोबो नाजागोन आरोबाव इयुनावबो जों डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय सेन्ट्रेल लेभेलाव थांनो नाजागोन मैया 15 आगस्ट 2023 शुक्रबाराव क'क्राझार जिल्ला गसाइगाव खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव इन्टार क्लाब फुटबल लीग खासियाबारि जन आन्डार गसाइगाव जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव मैया सानसेयारि हिन्जावसा जोलुर बादायनाय खेला जानानै थाङो। खेलाखौ गासै 4 हिन्जावसा जोलुर गेलेग्रा हानजाफोरखौल' लानानै होनाय जादों। बे जोलुर बादायनायाव जोबथा खेलाखौ गेलेदों खासियाबारि आर'नाइ एफसि हिन्जावसा हानजा आरो पकिहागा एफसि हिन्जावसा हानजा। मोन्नैबो हानजाया गेलेनायाव नारा नाथा गल सोनो नाजालायदोंमोनब्लाबो खेलायाव मोन्नैबो हानजाया गल सोलायनो हायैलाय ट्राइबेकार गेलेनायाव खासियाबारि आर'नाइ एफसि हिन्जावसा हानजा 5 आरो पकिहागा एफसि हिन्जावसा हानजा 4 गलाव खासियाबारि आर'नाइ एफसि हिन्जावसा हानजा देरहासार बान्था ट्रफिजों लोगोसे 3500 रां मोननो हायो। बे खेलाखौ बानजायनो थाखाय रां हरनानै आखाइ फोलावदोंमोन गसाइगाव महकुमानि खासियाबारि रामदेव गामिनि समाज सिबियारि सन्दन बसुमतारी बिथाङा। सन्दन बिथाङा बुंबावोदि गोबां दाब गामि एबा जोलुर गेलेग्रा हानजाफोरनो बल जार्सि आरो हिजार होनानै अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ लागासिनो दं। आरोबाव सोरबाफोर गोसो गुदुं समाज सिबियारि थानायफोरखौ खावलायहरबावदोंदि बेबादि अनसुंथाइ होनायजों ओनसोलनि लाइमोनफोरखौ जाहाथे गेलेनाय बिथिंफ्राव थुलुंगा होयो होननानै खावलायो। मैयानि जोलुर खेलायाव गेलेनायजों लोगोसे थुलुंगा होफैदोंमोन फारियै गसाइगाव महकुमानि समाज सिबियारि अनसुंथाइ होगिरि सन्दन बसुमतारी, लोगोसे साबकाटा आउटपस्टनि पुलिस बिफाननि आइसि प्रसाद कलिता, इउपिपिएल दोलोनि मिरु गांखंनि गेजेर नेहाथारि फ्रान्सिस टफ, लोगोसे बिटिआर ओनसोलनि कुरुक फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिनय कुमार बगत आरो जायगानिनो गोबां जोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनहा। सिगाङाव आं नमस्कार जासिहरग्रोबाय साफ्रोमबो रादाब नायगिरि बिथांमोनखौ। दिनैहाय आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों आंनि गोसोआवहाय, मानोना दिनै बे खासियाबारि ओनसोलाव जे आर'नाइ क्लाबावहाय जे दिनैनि गेजेरावहाय जे 4 टीम दिनैहाय बे फिल्डआवहाय जे माने लेडिस खेला जानानै थांबाय आरो दिनैनि बे 4 टीमनि गेजेरावहाय दिनै जे टीमफ्रा देरहाना थांबाय आं बिथांमोनखौबो आङो हामबायदों आंनि गोसो सिंनिफ्राय। दिनै बिथांमोना जे फार्स्ट देरहानाय बान्थाखौ जे मोननो हादों जोंनिनो बे खासियाबारि ओनसोलनि आर'नाइ क्लाब आरो सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों दिनैनि गेजेराव बे खेलायावहाय पकिहागा क्लाब। दा बिथांमोना बे 2 क्लाबा दिनै फार्स्ट उइनार माने प्राइज आरो सेकेन्ड प्राइज बिथांमोना मोननो हादों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ आरो आं बुंनो सानबावदोंदि बिथांमोना दिनै बेबादिनो गेलेनायफोरजों बेबादि जौगालांबाय थायो। आंनि गोसो सिंनिफ्राय आं बिथांमोनखौ हामबायदों जाहाथे आरो बिथांमोना बेबादिनो गेलेनानै जाहाथे मोजां साफा प्लेयार जानानै जाहाथे सेन्ट्रेल लेभेल बा स्टेट लेभेलफ्राव जाहाथे गेलेहैनो हायो। आरो दिनैनि दिनाव बेखौनो आं खावलायनाय थाबावबाय जाहाथे बिसोरो दिनैनि बे जेसेबां गेलेना थांबाय गेलेगिरि बिथांमोना मोजाङै गेलेना थांबाय आरो नायगिरि साफ्रोमखौबो गोसोआव दिनै गोजोन होनो हाबाय बिथांमोना मोजां गेलेनायजों। आरो बेयाव दिनै खेलायावहाय जे जोंनिनो बे खेलायाव जे सफैनो हानाय जोंनिनो बिथां जे फ्रान्सिस टफ जोंनि इउथ सेन्ट्रेल सेक्रेटारि बिथाङाबो बुंलांबाय बिथांमोननि बिसयै मोजाङै माबोरै गेलेनांगौ, जों गावनि लाइफखौ माबायदि दाना लानांगौ बेफोरनि बिसय बिथाङाबो बुंलांबाय। आरो जोंजों लोगोसे गोबां बेवहाय खेलायावहाय जे लोगो लाफैनाय बाहागो लाफैनाय बिथांमोनाबो गोबां माखासे बाथ्राफोरजों बुंलांबाय दहाय गेलेनाय सिगां जोंनिनो साबकाटानि जे आउटपस्टनि जे बिथां आइसि बिथाङाबो माखासे बाथ्राखौ बुंलांबाय दहाय गेलेनाय सिगां। दा बेबादिनो बिथांमोननियाव खावलायनो थादों जोंनि गोसो सिंनिफ्राय एबा बिथांमोना बेबादि गेलेनानै जाहाथे मोजां साफा प्लेयार जाहैगोन होननानै जोंहा आसा आरो भरसा खालामनाय थाबाय।
आरो आङो गोलावथार बुंला आंनि बुंनांगौआ बेनोसै दिनै बिथांमोना जाय माने सेकेन्ड प्राइज फार्स्ट प्राइज मोनबाय बिथांमोन बेबायदि गेलेबाय थालांनानै मोजां माने टिम बानायना लानो हागोन होनना फोथायनाय थाबाय। नोंथाङा सासे ससियेल वार्कार जानानै गोबां जायगायावनो जार्सि बल बेफोरबायदि रानदों ओमफ्राय नैबे खासियाबारि आर'नाइ क्लाबनि हिन्जावसा गेलेगिरिफोरनो अनसुंथाइ माबा मोनसे होदोंना होआखै? दिनैनि बे खासियाबारि ओनसोलनि जे आर'नाइ क्लाब दिनैनि जे प्राइज फार्स्ट प्राइज मोनगिरि बिथांमोननो आङो बिथांमोननोबो मैयानि गेजेरावहाय आङो बिसोरनो जार्सि आरो बल होफैदों आरो लोगोसे दिनैबो बे गेलेनायनि जे बान्थाफोरखौ बेखौ आङो होनाय जादों ट्रफि आरो मानि प्राइज बिथांमोननो जाहाथे आंनि बुंनाया बेनो आरो बेबायदि मोनसे थुलुंगा होनायजों जाहाथे जौगाहोनो हायो जेनथेन बेफोरबायदि साननानै आं बिथांमोननो दिनै बे बुस्थुफोरखौ आं मावगासिनो दं आरो बेबादिनो दाब दाब जायगायाव आङो गोबां क्लाबावबो आङो रानगासिनो दं जाहाथे मोनफ्रोमबो क्लाबा बेबादिनो गाव गावनि एरियायावहाय क्लाबफोरनि गेजेराव मोजां गेलेनानै प्लेयारफोर साफ्रोमबो ओंखारो मोजां जाहाथे स्टेट लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव जाहाथे गेलेनो हायो बे उद्देश्यखौ लानानै दिनै आङो मोनफ्रोमबो क्लाबाव रानगासिनो दं आरो रानलांबाय थागोन हागौमानि थुलुंगा होबाय थागोन आरो बेबायदिनो आङो दिनै सासे ससियेल वार्कार जानानै बेबायदि मावनायजों लोगोसे आं गोसोनिफ्राय आरो खावलायनाय थाबावदों दिनै आं बे जे खामानिखौ मावदों आरो जे बिथांमोना दासिमाव गोबां जायगाफ्राव मावगासिनो दं ससियेल वार्कार हिसाबै बिथांमोना बेबायदि मावलांबाय थायो बेबायदि थुलुंगा होयो गोबां गेलेनाय बिथिंजोंहाय आरो सोरबा गोसो दंबावोबा माने बेबायदि थुलुंगा होनो थाखाय आरो बे बिथांमोनखौ आं खावलायनो थाहरदों बिथांमोना बेबायदिनो गोबां क्लाबफोराव बेफोरबायदि गेलेनाय बिथिंफोरावहाय जाहाथे माने हेल्प होयो थुलुंगा होयो बिथांमोनाबो सोरबा सहाय होनो जे हास्थायदों बिथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय बिथांमोनाबो जाहाथे सहाय होनानै बेबायदि थुलुंगा होबाय थायो। दिनैनि खेलायावहाय फार्स्ट प्राइज हिसाबै ट्रफिजों लोगोसे बेसेबां रां आरो जेननायाव ट्रफिजों लोगोसे बेसेबां रां होनाय? दिनैनि खेलायावहाय जाया माने फार्स्ट उइनार जाबाय बिथांमोननो ट्रफिजों लोगोसे 3500 प्राइज होनाय जादों आरो सेकेन्ड प्राइजआव जाहैबाय ट्रफिजों लोगोसे फैसा 2500 होनाय जादों बेनो दिनैनि प्राइजआ। नमस्कार আজি আমার এই কাশিয়াবাড়ি ফুটবল প্লেগ্রাউন্ডত আমি উপস্থিত হয়ে খুব ভাল লাগিছে কিয়নো প্রথমবারে আমি দেখা পালো কাশিয়াবাড়ির জোনৰ ইণ্টাৰ ক্লাব ফুটবল লিগে আৰনাই ক্লাবৰ লগত মিলিখিনি ছোৱালীৰ আমাৰ উইমেনৰ ফুটবল লীগ পাতিছিল খেল পাতিছিল ইয়াত 4খন টিম আহিছিল 4খনৰ টিমৰ ভিতৰত 2খন টিম আমাৰ আৰনাই টিম উইনাৰ হৈছে আৰু পখিহাগা FC দলে সেকেন্ড রানার হয়েছে আর আমি শুভেচ্ছা দিব বিচাৰি আছো স্পেশালি ফ্রম UPPL সাইডৰ পৰা ইউথ জেনারেল সেক্রেটারি হিসাবৰ পৰা আমার উদ্দেশ্য এটাই আছিল ল'ৰা ছোৱালী ওলাব লাগে খেলিব লাগে আৰু আজি খুব ভাল লাগিছে মোৰ বন্ধু বালেদাই স্পন্সর কৰিছে প্রাইজ মানি আৰু লগতে ট্ৰফি স্পন্সর কৰিছে উইনার দলক আৰু জনে উইনিং হ'ব পৰা নাই সিহঁতক কিছু সাহায্য দিছে যাতে সিহঁতে ভালদৰে খেলিকিনি নেক্সট টাইমত ভালদৰে খেলিকিনি প্ৰাইজ উইনাৰ হ'ব পাৰে যেন আশা ৰাখিছোঁ নেক্সট টাইম এনেকৈ আমাৰ এই উত্তৰ অঞ্চলত যাতে বহুত ল'ৰা ছোৱালী মানে খেলৰ প্ৰতি আকৰ্ষণ হৈ কিনি আহি কিনি যোগদান কৰে ভাল লাগিছে ছোৱালী আজি ইয়াৰ আমাৰ কাশিয়াবাড়ি অঞ্চলৰে সৰু সৰু ছোৱালীয়ে ক্লাছ 6, 7, 8, 9, 10 পঢ়া ছোৱালীকেইটা ওলাই কিনি আজি ভাল মানে খেল প্ৰদৰ্শন দিছে খুব ভাল লাগিছে আমি শুভেচ্ছা জনালোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ নেক্সট টাইমত সিহঁতে ভালদৰে খেলি কিনি ভাল এজন খেলুৱৈ হওক ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল খেলিব সুবিধা পায় ষ্টেট লেভেলত আৰু নেশ্যনেল লেভেলত খেলিব সুবিধা পায় বুলি আশা ৰাখিছোঁ আৰু মোৰ শুভেচ্ছাটো দিছোঁ লগতে আশা ৰাখিছোঁ আৰু প্ৰেয়াৰ কৰিছোঁ যাতে সিহঁতে ভাল খেলুৱৈ হয় ইমানে কৈ কিনি মোৰ কথাটো ইয়াতে এৰিছোঁ আৰু শুভেচ্ছা জনালোঁ আৰনাই টিম আজি জিকিলে ভালদৰে খেলিব আৰু আপোনালোকৰ উজ্জ্বল কামনা আৰু ভৱিষ্যতৰ কাৰণে উজ্জ্বল ভৱিষ্যতৰ কাৰণে মই কামনা কৰি ঈশ্বৰৰ পৰা প্ৰাৰ্থনা কৰিম এইটোৱেই মোৰ আজিৰ বক্তব্যটো থেংক ইউ বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन मोसासो आं मोसा